खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ आकाशबाणी क'क्राझाराव 10 किल'वाट गोहोनि गोदान FM ट्रान्समिटार बेखेवदों। गुवाहाटीनिफ्राय भिडिअ कनफारेन्सनि जोहै आकाशबाणी क'क्राझार मिरुनि 10 किल'वाट गोदान FM ट्रान्समिटारखौ मैया नेमखान्थि बायदियै बेखेवनाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि नुजाथिनायाव खारिथि आरो फोसावथाइ मन्थ्रि आश्विनी वैष्णवआ आसारखान्थि बायदियै आकाशबाणी क'क्राझार मिरुनि 10 किल'वाट गोदान FM ट्रान्समिटारखौ बेखेवदों। बे फालिथायाव क'क्राझारि बिगियान फरायसालिमानि अडिट'रियामाव मोनसे हाबाफारिबो खुंनाय जादोंमोन, जेराव BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिजों लोगोसे गोबां मुंदांखा सुबुंफोरा भिडिअ कनफारेन्सनि जोहै बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि जोबनायाव BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ मैया बड'लेण्डनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान लिंहरनानै बेनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, फोरमायथि आरो फोसावथाइ मन्थ्रि आश्विनी वैष्णव आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावहरदों। बड'लेण्डनि सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो आकाशबाणी क'क्राझार मिरुनि गोहोखौ बांहोनो दाबि खालामबोगासिनो दं आरो दिनै बेखौ सुफुंबाय होननानै दानिफ्राय आकाशबाणीखौ हादोर आरो गुबुन हादोरनि गेजेरजों थि समाव क'क्राझार सेन्टारनि गेजेरजों खोनानो मोनगोन एबा थि समाव FMनि गेजेरजों सोरखारि थिसननाय फोसावनाय जायगानि खौरां रंजानाय हाबाफारि खोनानो मोनगोन। बे फालिथायाव नुजाथिनाय रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया बुंदोंमोन दि दानिफ्राय आकाशबाणी क'क्राझार मिरुआ 70 किल'मिटारनि बेंखन ओनसोलखौ आवग्रिगोन। बेयो गोदान बोसोराव मोनसे मोजां अनथोब होनना बुंनानै MP रोनगोरा नार्जारिया बेनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, फोरमायथि आरो फोसावथाइ मन्थ्रि आश्विनी वैष्णव आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावदों। खौरांगिरिफोरनि मोनसे सोंथिनि फिननायाव MP रोनगोरा नार्जारिया बुङो दि नसुंसेनि हादोर भुटानआ गेलेफु मेगासिटि जागोन। गिबि खेबनि थाखाय क'क्राझारनि भुटाननि गेलेफुसिम गंसे ट्रेन खारगोन आरो बेयो क'क्राझारनिफ्रायनो खारगोन। बेखौ सिगांनिफ्रायनो नायगिदिंनाय गनायथि होनाय जाबाय आरो दा हा आरजिनाया सोलिगासिनो दं। हा आरजिनाया आबुं जानायनि उनावसो लुनायनि खामानिया जागायजेनगोन। मख'नो गोनांदि क'क्राझार बिगियान फरायसालिमानि अडिट'रियामाव आलारि बाथि फोजोंनानै जागायजेननाय बे हाबाफारियाव क'क्राझारनि लक सभानि सांसद जयन्त बसुमतारी, रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि आरो पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारिया बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ आसाम टेट 2024नि एडमिट कार्ड फोसावबाय, 19 जानुवारियाव जागोन आनजाद। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि एजुकेसन आसामआ 3 जानुवारि शुक्रबारखालि टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट 2024नि एडमिट कार्ड फोसावदों। 29 दिसेम्बरनि सिगांनि अक्ट'निफ्राय फिन थि खालामफिननायनि उनाव आनजादखौ 19 जानुवारियाव थि खालामनाय जादों। आरजाथाव बिनायसाफोरखौ मावख'आरि वेबसाइट myatomic.assam.gov.in आव गावसोरनि हल टिकेटखौ डाउनल'ड खालामनो बिथोन होनाय जादों। गावसोरनि एडमिट कार्डफोरखौ मोननो थाखाय बिनायसाफोरखौ मावख'आरि पर्टेलाव लग इन खालामनो आरो गावसोरनि एडमिट कार्डफोरखौ मोननो थाखाय होनाय राहाफोरखौ मानिनो बोसोन होनाय जादों। बिनायसाफोरखौ आनजादनि सानाव गावसोरनि एडमिट कार्डफोरखौ आनजाद थावनियाव लांनो बिथोन होनाय जादों। बेजों लोगोसे आनजाद होगिरिफोरा मोनसे नंगुबै सावगारि सिनायथि खाख्रिबो लाबोनांगोन, जेरै पान कार्ड, आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स एबा मावख'आरि फोसावथायाव थि खालामनाय जायखिजाया गुबुन ID। थामथि खौराङाव दङ काजिरङायाव गान्दानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। आसामनि काजिरङायाव शुक्रबारखालि फुङाव गान्दाजों गाग्लोबजानानै सासे सुबुङा जिउ गोमायो। बे जाथाया कहरा रेन्जनि महपारा ओनसोलाव जादोंमोन, जेब्ला गाग्लोबजाग्राया फुङाव आबादनि खामानियाव नांथाबना दंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ 30 बोसोर बैसोनि आमराम गनक होनना मिथिनाय जादों। गाग्लोबनायनि उनाव सुबुंखौ जायगानि सावस्रि मिरुआव लांनाय जादोंमोन, जेराव बिथाङा जिउ गोमायो। थांनाय बोसोराव आसामनि पबितरायाव गान्दानि गाग्लोबनायाव सासे बाइक सालायगिरिया जिउ खोमानांदोंमोन। थैनाय सुबुंखौ सनापुरनि कसुटली ओनसोलनि थागिरि साद्दाम हुसैन होनना सिनायथि होदों। सुलुंफोरा बुंदोंमोन दि साद्दामआ मायंनिफ्राय सामाथासिम दावबायगासिनो दंमोन जेब्ला गान्दाया लामानि सेरनिफ्राय हरखाबै बिथांखौ गाग्लोबदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिस आनजादनि थाखाय 5 जानुवारियाव क'क्राझार मार्केटआ बन्द थागोन।
क'क्राझार जिल्ला खुंथायनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनाय। क'क्राझाराव बे रबिबार 5 जानुवारि 2025आव जानो गोनां हादोरसा थाखोनि पुलिस थिसनथाइ बर्ड (SLPRB) कमन लिरनाय आनजादखौ नोजोर होनानै खुंथायआ फोसावदों दि क'क्राझार सोहोरनि गासै सानफ्रोमबोनि हाथाइ आरो सप्तायारि बाजारफोरा सानसेनि थाखाय बन्द थागोन। बे सांग्रां राहानि थांखिया बे गोनांथार आनजादखौ होग्रा बिजाथिफोरनि थाखाय मोनसे सिरि आरो गोजोन आबहावा होनाय। नोगोरारिफोरखौ अन्नानै जिल्ला खुंथायजों हेफाजाब होनो आरो गासै सानाव गोजोन आरो रायजोआरि थासारिखौ लाखिनायाव बिहोमा होनो खावलायनाय जायो। बाथि खौराङाव दङ क'क्राझाराव 12 घन्टायाव मोननै गिख्रंथाव जाब्रबथाय, 3 सुबुंनि जिउ खहा। क'क्राझाराव शुक्रबाराव मोननै लामा जाब्रबथाय जादोंमोन, जेराव 3 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। गिबि जाथाया क'क्राझार टाउन अभारब्रिजआव हर गेजेराव जादों। शान्तिनगरनि गोदानै हाबा जानाय थागिरि अबिरयआ हरखाबै जिउ गोमायो जेब्ला गावनि लोगो शुभम रयजों लोगोसे गोख्रै खारनाय बाइकआ दालांनि इन्जुराव गोग्लैयो। शुभमआ गोब्राब जोखोम जादोंमोन आरो बिथांखौ बङाइगावनि ल'वार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय जादों। गुबुन मोनसे जाथायाव गसाइगावनि भावरागुरियाव गोख्रैयै फैनाय गंसे ट्राकआ कन्ट्रल खोमानानै गंसे फार्मासियाव सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव गला सिङाव थानाय तारामणि बर्मन आरो आब्दुल कालाम आजादआ जिउ गोमायो। बे गोहोमा लाखिनानै दोननाय मारुति अल्ट'खौबो खहा खालामदोंमोन, जायनि जाहोनाव बिनि बिगोमा सबीर सरकारआ जिउ गोमादों। पुलिसआ ट्राक सालायगिरिखौ खाबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ आसामाव गंथाम गोदान ट्रेन, टेक आरो रेलआव दावगानाय फोसावदों। रेल फोनांजाब आरो ओनसोलारि जौगाथायखौ बांहोनो थाखाय सा-सानजा सीमा रेलवेजों लुजानाय तेतेलिया स्टेशन यार्डआव मोनसे गोदान रड अभारब्रिज जागायनायजों लोगोसे मैया गुवाहाटीआव मोनथाम गोदान ट्रेन सिबिथाइ बेखेवनाय जादों। बे फोरबोआव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा, मिरु रेल मन्थ्रि अश्विनी वैष्णव आरो बायजो हायुंआरि आरो सि-जोम बिफाननि रायजो मन्थ्रि पवित्र मार्घेरिटानि नुजाथिनाय नुनो मोन्दों। सा-सानजा सीमा रेलवेनि गाहाय सामलायगिरि चेतन कुमार श्रीवास्तव आरो अरुण कुमार चौधुरीजों लोगोसे जायगानि MP, MLA आरो गुबुन गेदेमा सुबुंफोरजों लोगोसे गागि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि सा-सानजायाव रेल जौगाथायनि थाखाय भारत सोरखारा 10,000 कौटि रां राननाय जादों। गोदानै जागायजेननाय ट्रेन सिबिथाइफोरनि मादाव दङ 55818, 55817 गुवाहाटीनिफ्राय निउ बङाइगाव, निउ बङाइगावनिफ्राय गुवाहाटी सानफ्रोमबोनि दावबायारि। नैथियाव दङ 15911, 15912 तिनिसुकियानिफ्राय नाहरलागुन आरो नाहरलागुननिफ्राय तिनिसुकिया। बेयो मोनथाम सप्तायारि एक्सप्रेस। थामथियाव दङ 12047, 12048 गुवाहाटीनिफ्राय सा लखिमपुर आरो सा लखिमपुरनिफ्राय गुवाहाटी, सप्तायाव खेबनै जन शताब्दी एक्सप्रेस। बेफोर सिबिथाइफोरा ओनसोलारि फोनांजाबनायखौ मख'जाथाव महरै बांहोगोन आरो गासै आसाम आरो नसुंसेनि रायजोफोराव दावबायारिफोरनि थाखाय साबसिन दावबायनायनि खाबु होगोन होनना मिजिंथिनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।